खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव रायजोनि लाख लाख अरुनदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जानो हागौ गोबां अरुनदयनि रांखौ बेंक एकाउन्टआव माब्ला हाबगोन होननानै नेनानै दंमोन जानांगौ। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो सिगां गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों लाइभनि गेजेरजों फिन आरोबाव मिथिहोनाय एबा फोसावनाय बायदिब्ला फैगौ 10 मार्च खालारनि बेलासि 2:30 रिंगायाव बयनिबो अरुनदयनि रां मोनगिरिफोरनि बेंक एकाउन्टआव 9,000 राङै सोनानै होसिगोन। बे बाथ्राखौ बावैसो सिगाङाव फोसावखानाय होनाय बायदिनो फिन आरोबाव गिबि मन्त्रिया बयनोबो मिथिहोनाय जादों, जेराव रायजोनि 40 लाख अरुनदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि नखराव बे 9,000 राङा बेंक एकाउन्टआव जमा जागोन होनना गिबि मन्त्रिया फोसावनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ एबसुनिफ्राय आजिरा लानानै राजखान्थिनि फोथाराव फैनायनि इसारा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ थाबैनो ओंखारनो हासिगौ। मख'जाथावदि एबसुनिफ्राय आजिरा लानो थाखाय मिरु कमिटिनिसिम आर'जलाइ दैथायहरदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ, जेराव दिनै खौरांगिरिफोरनि सोंथियाव दिपेन बर'आ बुंथियोदि आं एबसुनिफ्राय आजिरा लानो थाखाय थांनाय फेब्रुवारि दानाव मिरु मावफुं कमिटिनो आर'जलाइ गथायदों। जुदि CWC कमिटिया आंखौ आजिरा होयोब्ला आं गनायगोन। बर' हारिनि सार्थ'आव बर' गोरोबथाफोरखौ 100% मावफुंजोबनो नांगौनि थाखाय समाजारि आरो राजखान्थियारि बिथिङाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं। मोन 60था बर' गामि सोसनजाबाय आरो गोबां गामि सोसनजाबावनो दं। BTCनि बियाबफोरखौ मोन 60थासिम बांहोनाय बायदि खामानिखौ मावफुंनो नांगौनि थाखाय राजखान्थियारि बिथिङाव खामानि मावनो थाखाय एबसुनिफ्राय आजिरा लानानै खामानि मावनो थिरांथा लानाय जागोन होननानै दिपेन बर' बिथाङा बुंथियो। बेजों लोगोसेनो बर' हारि हिसाबै रायजो सभायाव 2 आरो लकसभायाव सासे MP प्रमद बर'जों लोगोसेनो 3 MP मोननो हानाया जोंनि थाखाय थारैनो गोग्गाथाव। बेखौ जों राजखान्थियारि नोजोरजों UPPL आरो BPF हान्जा हिसाबै नायालासे बर' हारि हिसाबै साननांगौ। बर'फोरनिफ्राय 3 MP मोननो हानाया जोंनि थाखाय देरहासारनाय आरो गोग्गानाय। बर' गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जों पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंनो हागोन होननानै बुंथियो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनै मुलुगनाङारि एबा हादोरनाङारि आइजो सान। बोसोरफ्रोमबो 8 मार्च खालारखालि मुलुगनाङैनो आइजो सानखौ फालिनाय जायो। बे साना गाहायै नासयजानायनिफ्राय उदां मोनसे दावगालु समाज दानायनि थांखिजों आथोनारि समानथिनि खौरांखौ फोसावो। आइजो सान फालिनायनि गुबै थांखिया बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जानो हागौ, नाथाय बेयो सरासनस्रायै आइजोफोरनि थाखाय समान मोनथाय, आइजोफोरनि सायाव जानाय हिंसा आरो सोबख'नायखौ होबथानाय आरो आइजोफोरनि फारसे मान आरो मान होनायनि सायाव नोजोर होयो। आइजो सानखौ फालिनाया आइजो मावदांसाफोरनि आइजो मोनथायनि थाखाय जुजिनायनि जारिमिनजों सोमोन्दो दं। 1857 मायथाइयाव आमेरिका हादोरनि निउयर्कनि सि-जोम मिलफोराव आइजो खामानि मावग्राफोरा मजुरि फारागथि, खामानि मावनायनि सम थि खालामनाय आरो मानसि नङै खामानि मावनायनि थासारिनि हेंथायै हेंथा खालामदोंमोन। बे सोमावसारनायखौ सोरखारा गाज्रियै गादबदोंमोन। 1908 मायथाइयाव निउयर्कनि ससियलिस्ट आइजो आफादजों खुंजानाय मोनसे आइजो जथुम्मायाव जार्मान समाजबादि दैदेनगिरि क्लारा जेटकिननि दैदेननायाव गिबि हादोर गेजेरारि आइजो जथुम्मा खुंनाय जादोंमोन। बेनि उनाव 1910 मायथाइयाव नैथि हादोर गेजेरारि आइजो जथुम्माया डेनमार्कनि क'पेनहेगनआव खुंजादोंमोन। बे जथुम्मायाव मोन 17 हादोरफोरनि सा 100 आइजो थान्दैफोरा बाहागो लादोंमोन। बे जथुम्मायाव क्लाराया बोसोरफ्रोमबो 8 मार्च खालारखालि हादोरनाङारि आइजो सान फालिनो थांखि लादोंमोन, जायनि फिथाइ महरै 1911 मायथाइनिफ्राय बे सानखौ आइजोफोरनि समान मोनथायखौ दिन्थिनो थाखाय आइजो सान महरै फालिनो हमो। 1914 मायथाइनिफ्राय गोबां हादोरफ्रा बे सानखौ आइजो सान महरै फालिनो हमदोंमोन। मख'नो गोनांदि 1975 मायथाइनि 8 मार्च खालारखालि इउनाइटेड नेशनआ गिबि खेबनि थाखाय हादोरनाङारि आइजो सानखौ मावख'आरि महरै फालिनो फोसावदोंमोन। बोसोरफ्रोमबो बेबादिनो इउनाइटेड नेशनआ आइजो साननि थाखाय बयखौबो फालिनो थि खालामदों, जेराव साफ्रोमबो आइजोफोरखौ समान मोनथाय आरो न्याय होनाय जाबोदों। आसाम पुलिसआ मिज'रामनिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय AS01 DR7027 नम्बरनि गंसे हायुन्डाइ क्रेटा आरो AS299335 नम्बरनि गंसे बलेर' गारिखौ अपारेसन खालामनानै गंनैबो गारिनि थाखोमानाय कम्पार्टमेन्टनिफ्राय हेर'इनजों बुंफबनाय गं 47 साबोननि बाक्सुफोरखौ बोखांनो हायो। बाक्सुनिफ्राय गासै 539 ग्राम हेर'इन बोखांनो हादों।
पुलिसा फोरमायनाय बादिब्ला जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना 3.25 कौटि रांसो जागोन। मख'नो गोनांदि हिर'इन जगायनाय जाथायजों लोब्बा थानाय 7 सुबुंखौबो पुलिसा हमदों। बेजों लोगोसे गंनै गारिजों लोगोसेनो मोन 6 मबाइल फनफोरखौबो जब्द खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फेग्रा मुवाफोरखौ नसुंसेनि रायजो मिज'रामनिफ्राय काचारनि गेजेरजों रायजोनि बायजोआव दैथायहरनो थांखि लानाय जादोंमोन। नाथाय पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव पुलिसा हमजानाय सुबुंफोरखौ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो होनना फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।